रामेश्वर बर'। गिबियावनो आंनि बुथुमना दोननाय थफ्लासे गोरबो एसेनो अननाय मोजां मोननायखौ नों रिजुनो बावहरनाय जाबाय। रिजु, दिनै नों मानो सिरि सिरि आंखौ मानो आनज्रायलांखो? आं दि नोंखौ एसेबां खास्रि बिस्रि हास्थायदोंमोन, नों मानो एसेबो बुजिया? हर गेजेरमानि बागदावखाङो आङो, रुफु रुफु गाबो रिजु नोंखौ गोसोखांनानै। सान अखाफोर साखिदों रिजु जों सानैनि मोजां मोनलायनायनि समाय लालायनायाव, नोंनि आंनि गोथार मोजां मोनलायनायाव। नाथाय दिनै नोङो बारहुंखा महर लानानै मानो नेवसिलांखो आंखौ नोङो? रिजु, माबोरै बावनांगौ नोंखौ? मा होननानै हास्थायबावनो नोंखौ? रिजु, दिनै आं नोंखौनो सानै सानै गैलिया आंनि खुगायाव ओंखाम, दोङो खालि मेगनाव थरथिंसे मोदै। दिनै आंनि जिउआव मेगन मोदै हुगारनायनि अनगा जेबो राहा गैया। रिजु, दैज्लांनि बै थिं थिं सान्दुं गोसायाव निजोम बै दुब्लि गेजेराव जेब्ला आं नोंनि मुंखौ लानानै हास्रिखावदोंमोन, अब्ला आइया बुंदोंमोन, नोङो गोसोखौ हमथा, नों बिनि थाखाय फाग्ला दाजा। जाय नोंखौ मुगैयो बेखौ नों बावगारलांनो नाजा। नाथाय आं माबोरै? आं सहायनो हानाय नङा रिजु, नोङो गुबुननि खैना जालाङोब्ला। खैना साजायनानै न'खर लुनो हास्थायदोंमोन, नाथाय नों आंनि गोरलै गोसोनि अननायखौनो बुजिनो हादिया। फोथाय खेबस' नों आंनि जिउनि सिमांखौ फेलें खालामबाय। जुदि नोङो आंनि अननायनि अनगायै गुबुननि अननायजोंनो गोजोनै दोङो, नों बेजोंनो गोजोनै थादो। नाथाय जोबनायाव आंनि मोनसे आरज, अननाय मोजां मोननायजों दा गेले।